खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। त्रिपुरानि आदुं जामाथियाया भारतनिफ्राय मिस्टार इन्टारनेशनेल बादायलायनायाव बाहागो लागोन। जम्मुआव पाकिस्तान आर्मिनि गुलिजों अदालगुरिनि सासे BSF जवाना जखम। तामुलपुरनि दारांगायाव हायाव फबनानै दोननाय गोजाम हाथियार बोखांदों SSBआ। बाक्सा जिल्ला सुपार डिभिजन लीग जोलुर गेलेनाय बादायलायनाया थुंगेबाय। आसुनि गाहाय नेहाथारिया बिबान एंगारबाय। IIT गुवाहाटीनि केम्पासआव खौरांगिरिफोरखौ हाबनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। बर' बाजाराव बिजनि दख'रा एबसुनि सोलोंथायारि सांग्रांथि जथुम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सा सानजा रायजोनि त्रिपुरायाव जोनोम मोननाय आदुं त्रिपुराया फिलिपिन्सआव जानो गोनां मिस्टार इन्टारनेशनेल इन्डिया 2024 बादायलायनायाव बाहागो लागोन। बे खौरांखौ मोननानै त्रिपुरानि रायजो राजाया जोबोद गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि आदुं जामाथियाया सिगां त्रिपुरानिफ्राय सा सानजायारि फेशन श'फोराव बाहागो लाबोदोंमोन आरो बेनि उनाव मिस्टार इन्डिया फेशन श' बादायलायनायाव बाहागो लाबोदोंमोन। जम्मुनि भारत आरो पाकिस्तान सीमा आग्नेय सेक्टराव पाकिस्तान आर्मिया हाथियार दोनथ'नाय रादायखौ सिफायनानै भारत फारसे जानला मानला गुलि गावहरनायाव अदालगुरिनि सासे BSF जवाना जखम जादों। जखम जानाय जवाननि मुंखौ अदालगुरिनि शंकरनगरनि थागिबि ध्रुबज्योति दास होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुधबारनि हराव फ्राय 2:35 रिंगासोआव बे जाथाया जादोंमोन। आथिखालाव BSF जवान ध्रुबज्योति दासखौ जम्मुनि बिफानारि बेस हस्पिटालाव गोब्राब हालोदाव फाहामथाय होगासिनो दङ। भारत भुटान सीमायारि ओनसोल तामुलपुर जिल्लानि दारांगायाव हाग्राबारिनि मोनसे जायगायाव हा सिङाव फबनानै दोननाय गोजाम सोलाय एबा हाथियार बोखांनो हादों SSBआ। 10 सेप्तेम्बर बुधबार खालि दारांगानि पामकेडिनिफ्राय बोखांनो हादों गोजाम हाथियारफोरखौ। दारांगा पुलिस थानानि बिबानगिरि अभिजित गगैआ फोरमायथिनाय बायदिब्ला 64 BN SSBनि मोनसे पेट्रलिं हानजाया हा सिङाव फबनानै दोननाय हाथियारखौ बोखांनो हादोंमोन। नोजोर होनो गोनांदि खर'सा आसामनि डिब्रुगड़आवबो पुलिसआ थरनै ग्रेनेड बोखांनो हादोंमोन। बाक्सा जिल्ला सुपार डिभिजन लीग जोलुर गेलेनाय बादायलायनाया थुंगेबाय। जोबथा गेलेनाय बादायलायनायाव सारन्थाइ स्पर्ट्स क्लाबआ मसलपुर यं 11 स्पर्ट्स क्लाबखौ 3-0 गलाव फेजेनो। रुंसारि कमल भूषण बर'नि मुङै गिबियै खुंजानाय बाक्सा जिल्ला सुपार डिभिजन लीग जोलुर गेलेनाय बादायलायनाया थुंगेबाय। बाक्सा जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव बरिमाखा जावलिया देवान गेलेग्रा फोथार आरो मसलपुर हायार सेकेन्डारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बे बादायलायनायाव गासै मोन 8 हानजाफोरा बाहागो लादोंमोन। गिबि खेबनि थाखाय आसामावनो गिबिसिनै अल इन्डिया फुटबल फेडारेशननि कम्पिटिशन मेनेजमेन्ट सिस्टेमाव खुंजानाय बे जोलुर गेलेनायनि जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ बरिमाखा जावलिया देवान गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादोंमोन आरो बे जोबथा आरो जोलुर गेलेनाय बादायलायनायाव सारन्थाइ स्पर्ट्स क्लाब आरो मसलपुर यं 11 क्लाबनि गेजेराव जानानै थाङो। बे जोबथा आरो फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव सारन्थाइ स्पर्ट्स क्लाबआ मसलपुर यं 11 स्पर्ट्स क्लाबखौ 3-0 गलाव फेजेननो हायो। बे गेलेनाय बादायलायनायाव साबसिन गेलेगिरि आरो गल सोग्रा महरै बेन्जामिन टिर्कीखौ सायख'नाय जायो। आसुनि गाहाय नेहाथारिया बिबान एंगारबाय। सासे आइजोजों लोब्बा थानाय आथोनारि आरो गोसोआरि दुखु होनाय अजदनि गेजेरावनो शंकरज्योति बरुवाया दुलाराय आसाम फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि महरै गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारबाय। बृहस्पतिबारखालि ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे पस्टआव
आसुनि गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बरुवाया गावनि बिबान एंगारनाय मोनसे गावारि थिरांथा आरो गाव गोसो जानानै बिबान एंगारनो लानाय बाथ्राखौ फोरमायदों आरो थाबैनो मिरु आफादनो बिबान एंगारनाय लाइजामखौ दैथायहरगोन होननानै ससियेल मिडियायाव लिरदों। मख'नो गोनांदि गावनि बिबान लानाय समसिम गावनि फारसे दिन्थिनाय मदद आरो हेफाजाबनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावो होननानै शंकर ज्योति बरुवाया ससियेल मिडियानि मोनसे पस्टआव रोखायै लिरदों। मख'नो गोनांदि मंगलबाराव आसु दैदेनगिरिया बरुवानि बागै अजद होनायफोरखौ नोजोर होनानै गाहाय नेहाथारि महरै गावनि मासिनिफ्राय ओंखारनो बोसोन होनायबो जादोंमोन। मख'जाथावदि बरुवानि गाहाय नेहाथारि महरै थानाय समाव आफादा बेबायदि दान्थे बिदान्थेयाव लोब्बा थानाय सोद्रोमाफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लादोंमोन। बेबायदियैनो आसुनि गुवाहाटी दालायनि आफादगिरि अनवार हुसेनखौबो सासे आइजोजों सोमोन्दो थानायनि अजदनि थाखाय बिबान एंगारनो गोनां जादोंमोन। IIT गुवाहाटीआव सासे 24 बोसोर बैसोनि फरायसा थैनायनि उनाव खौरांगिरिफोरखौ केम्पासआव थांनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव BTechनि 3थि बोसोरनि फरायसा बिमलेश कुमारा थांनाय समबारखालि ब्रह्मपुत्र हस्टेलाव गावनि थाग्रा खथायाव गावखौनो फोथैनानै लादोंमोन। बे जाथायनि उनाव केम्पासआव गुवारै हेंथा दिन्थिफुंदोंमोन फरायसाफोरा। बे जाथायनि फारसे फरायसाफोरा फसंथानाव गोब्राब नुजाथिनाय आरो बांद्राय सोलोंथायारि नारसिनथायनि थाखाय दाय होदों। बेबायदि दावराव दावसिनि गेजेरावनो गुवाहाटी IITनि बिबानगिरिफोरा थासारिखौ सांग्रांथियै सामलायनायनि गोनांथिखौ दिन्थिनानै केम्पाससिम फोसाव बिजों एबा खौरां बिजोंनि हाबनायखौ होबथादों। मख'नो गोनांदि बे जाथायनि आयदाखौ गोनांथि होनानै फैबाय थानाय समाव मिडियानि थान्दैफोरखौ दिथागिरिजों लोगो हमनो थाखाय लिंहरनाय जागोन होननानै मिथिहोदों। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर' बाजार गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसा आरो फरायसाफोरनि गार्जेन बिमा बिफाफोरखौ लानानै बिजनि बर' बाजार कमिउनिटि हलाव सोलोंथायारि बिथिंखौ नोजोर होनानै गोथौयै आरो गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियाव दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि मिजिं दैमारिनि मासि सामलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारिया। बे हाबाफारियाव बुंथिगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया। बे हाबाफारियाव गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै फरायसा आरो गार्जेन बिथांमोनजों गोथौयै सावरायलायनाय आरो फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायजों लोगोसेनो आथिखालनि थासारिखौ नोजोर होनानै बिमा बिफाफोरा गावनि गथ' गथायखौ माबायदि दिथा होनानै गोग्गो गोजौ सोलोंथाइ लाहोनांगोन बेफोरबायदि बिथिंफोरनि सायाव सावरायनाय जायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया बिमा बिफानि मोजां दिथा आरो गावनि गोख्रों नाजानाय थायोब्ला साफ्रोमबो फरायसाफोरानो जाफुंसार जानो हायो होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।